खानानै गालांदों दिनैबो सावरायनाय जायो जे उदालगुरि जिल्लायाव आरो बै समनि दरं जिल्लायाव सानजाहा फारसे मुभमेन्टनि मोबिलाइजेशननि आरो मोनफ्रोमबो खोन्दोनि हाबाफारियाव मैखोम जिखिनि खामानिफोर दङमोन हरिसिंगायाव थानानै रौतायाव थानानै गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थानानै बालिराम बर' बिथाङा मोनफ्रोमबो ओनसोलाव आनडिभाइडेड सनितपुर जिल्लायानो जा बर' हारिखौ फोजाखांनानै सोमावसारनायनि जि मोनसे थासारि आरो आलादा रायजो मोननांगौनि थाखाय जि बिथांमोननि स्ट्रं मोनसे जि डिटारमिनेशनमोन बेयाव माब्लाबाबो एक बिन्दोबो बिथांमोननियाव बेबायदि गोनो गोथो गैयामोन आरो जायनि थाखाय बड'फाया बालिराम बर' जोहोलाव सोमब्ला बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै बै समाव सोमावसारनायनि थाखाय गोख्रों रल लानो बिथाङा हाबा मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन दा बेखायनो जोहोलाव बालिराम बर' बिथाङा दिनैनि बे सानावनो 1996 मायथाइयाव अबथिरायै जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायलांबाय आरो बे थासारिया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव थासारिमोन सममोन आरो बे समा दिनै गैलिया दिनै मोनसे शान्ति गोजोन गोरोबलायनाय अनलायनाय आरो जोंनि गेजेराव जि मोनसे गोरोन्थि सानलायनाय मोनसे भुल बुजाबुजि थासारि दङमोन हिंसा हिंसिनि जि थासारि दङमोन बेखौ जोङो ज' लोगो नांनानै माहारिनि सार्थआव सोमावसारनाय गुबुन गुबुन लामाजों सोमावसारनाय आफादफोरा दिनै खौसेयै ज' जानानै हारि दानायनि थाखाय हारिनि हाबा मावलांनायनि थाखाय दिनै बयबो हाबा मावगासिनो दङ आरो बेखायनो बै समा आरो जोहोलाव बालिराम बर' बिथांनि जि थैनाय मुंख्लं जानाय बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर लेसनमोन आरो बे लेसनखौ आन्थोर माने जोङो संदाननानैनो दिनै जोङो गोजोन आरो शान्तिनि परिबेसखौ मोननो हादों बिएससिनि गोरोबथानि उनाव बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय जों खाबु मोनदों दा बेखायनो जोहोलाव बालिराम बर' बिथांनि न'खराव दिनै असे न'खरनि जोंनि माखासे सोद्रोमाफोर दङबाबो बिथांनि बिमायाबो बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय बिथांनि फंबाय टंकेश्वर बर' बिथाङाबो सोमावसारनायनि समाव माने सेक्रिफाइस बा आत्म बलिदान होनो गोनां जाबाय बिथाङाबो मुंख्लं जाबाय आरो बेबायदि मोनसे थासारिजों जोङो दिनै मोनसे गोदान परिबेस दानायनि थाखाय जोङो हाबा मावगासिनो दं बिथांनि मुङै जोहोलाव बालिराम बर' ट्रास्ट दानाय जादों जोहोलाव बालिराम बर' बिथांनि मुङै मार्टियार टुर्नामेन्ट होनाय जायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बिबान दङमोन जे बिथांनि मुङै मोनसे समायना पार्क मोनसे समायना मुसुखा बानायनानै इयुन जोलैनो बिथांनि हारिनि फारसे बावलांनाय कन्ट्रिबिउसनखौ होलांनांगौ आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बोसोराव जोहोलाव बालिराम बर' बिथांनि मुङै आरो रौतायाव बरेन्द्रनाथ बसुमतारी बिहुराम बर' आरो महेश्वर बसुमतारीनि मुङै पानेरियाव फुरदाना दैमारि बिथांनि मुङै जोङो मोनथाम पार्क देग्लाय बोसोराव बिटिआर सरकारखौ खावलायनायनि गेजेरजों बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ खावलायनायनि गेजेरजों फिसा फिसा थेलेबलेबब्लाबो पार्क बानायनानै जाहाथे जोङो समायना रमायना मोनसे बिथांमोननि गोसोखांथियाव हाबा मावलांनो हायो
बा मोनसे जोङो स्थायी जायगा बानायनानै गालांनो हायो बेनि थाखाय बानायनायनि खामानिया देग्लाय बोसोरनिफ्राय आरम्भ जागोन आं बेखिनिखौ फोसावबाय इयुनाव